खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 आसिन 1433 मायथाइ एबा 4 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सायाव फोथायथिनि आंखाल जागोन। गोसोआ रांखान्थियारि जेंनायाव गोग्लैगोन। थेवब्लाबो गोसो हमथा, नङाब्ला खहा जानो हागौ। नाङा फाङा रागानिफ्राय गोजानाव था। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। नों मान मोनगोन। गावनि बिफानि सावस्रिनि सायाव नोजोर लाखि। बादायलु आनजादनि थाखाय थियारि खालामग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां खाफाल लाबोदों। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनै नखरारि हेफाजाब मोनगोन। गोसो हमथा। फालांगिया फेहेरनो हागोन। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। नोंथाङा नखरनि सासे देरसिननिफ्राय रां मोननो हायो। गथ'सानिफ्राय खुसि मोननायनि नेरसोनफोर दं। रांखान्थियारि थासारियाव नोंनि थासारिया साबसिन जागोन। दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे खाफाल गोनां सान जानो थांगासिनो दं। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दावगानायजों लोगोसे आयखौ बांहोनो हायो। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। फालांगिरिफोरा लुबैनाय मुलाम्फाजों खुसि जागोन, नाथाय नोंथांनि जिउ लोगोरिजों माबा मोनसे बाथ्रायाव गोरोबलायै जानो हागौ। कर्क राशि। दिनै धोरोमनि फारसे गोसो जासिगोन। नखरारि खुसिया बांगोन। जायखिजाया मोजां खामानियाव रां बाहायनो हायो। फालांगियारिफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जानो थांगासिनो दं। दिनैनि साना फरायनाय आरो लिरनायनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। हा, बिल्डिं आरो गारि बायनायनि खाबुफोरबो जागासिनो दं। आंगोफोरनि मददजों गोसोआ खुसि जागोन। सिंह राशि। दिनै खरसा बांनायनि जाहोनाव सिंह राशिनि सुबुंफोरनि गोसोआ गोजोन गैयै जानो हागौ। गोसोआव जौगानाय गाहायनि मोनदांथिफोर थानो हागौ। मावख'आव रायज्लायनायाव समानथि लाखिनाया गोनांथार। नोंथाङा नोंथांनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबुफोरबो मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। आथिखालाव रांखान्थियारि बाजेट बानायनानैल' खामानि माव, नङाब्ला गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरा दिनै रांखान्थियारि महरै दिदोम जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि रागाखौ खोमानो हागौ, बेनिखाय फिसा फिसा जिरादफोरखौ नेवसिनाया मोजां जागोन। फालांगियारिफोरा मुलाम्फानि खाबु मोनगोन। गावनि सावस्रिखौ नोजोर होनाया गोनांथार। सासे लोगोनि मददआ राङारि मुलाम्फानि जानो हागौ। गावनि जिउनि लोगोरि एबा जिउ लोगोरिनो गावनि गोसोखौ बुंनो गिनांगौ। तुला राशि। दिनै तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। जायखिजाया मख'जाथाव जाफुंसारनायखौ खामानिनि जायगायाव मोननो हायो। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। दावबायनाया मुलाम्फा जागोन। बबेखानि सिगांनि बाथ्राफोरजों गोसोखौ हेंथा होनो हागौ। दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। जायखिजाया दाहारनिफ्राय उदां जानायनि नेरसोनफोर दं। वृश्चिक राशि। दिनै रां आर्जिनो गोबां खाबु मोनगोन, जायनि मुलाम्फाखौ नोंथाङा लानो हागोन। साख्रिनि रोंग'साफोरा गोदान साख्रिनि खाबु मोननो हागौ। माखासे सुबुंफोरनि थावनियाव सोलायनाय फैनो हागौ। गारिनि खुसिया बांनायनि खाबु दं। नखराव गोजोन लाखिनाया मोजां जागोन। गावनि जिउ लोगोरिनि मोनदांथिफोरखौ मान हो। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। दानि थाखाय गोनां थिरांथाफोरखौ दोनथ'। नोंनि थाखाय रां थिसननाया बन्द जागोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय मोनसे फिसा सांग्रांथि गैयैआबो नोंथांनि थाखाय गिथावना जानो हागौ। मावख'आव गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। गारिफोरखौ बाहायनाय समाव सांग्रां जा। थासारिफोरा मोजां नङा। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा दिनै जेबो जाहोन गैयाजासे रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मोनसे फिसा आयदाया मोनसे गिदिर दान्थे-बिदान्थे सोमजिहोनो हागौ। माखासे सुबुंफोरा आयेनारि आयदाफोराव खर्सा खालामनांगौ जानो हागौ। नखरनि थासारिया मोजाङै थागोन। फालांगियारिफोरनि साना सरासनस्रा जागोन। मावख'आव खामानिनि नारसिनथायनि जाहोनाव नोंथाङा गोबां घन्टा थानांनो हागौ। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि सुबुंफोरनि गोसोआव मिजिं निराश साननाय फैगोन। दावबायनायनि खाबु मोनगासिनो दं। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा।
जुदि नोंथाङा साख्रिखौ सोलायनो सानदों अब्ला बेखौ दानि थाखाय दोनथ'। माखासे थागिबिफोरा बेंकनि लन मोननो हागौ। फालांगियारिफोरा गावसोरनि मोननांगौ रांखौ सुख'नायाव जाफुंसार जानो हागौ। जिउ खुंनाया एसे जेंना गोनां जानो थांगासिनो दं। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरा फरायनायाव गोसो थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। मेलेमारि हाबायाव बाहागो लानाया बांगोन, आयआबो बांगोन। फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोर थागोन। नोंथांनि सानस्रिफोरखौ खामानिनि जायगायाव खुलायै फोरमाय। सासे लोगोआ नोंथांनि बेरेखायै फाव फान्दायनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि दिन्थिफुंनायाव गोसो होनांगौ।